खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै हादरनाङैनो गिबि खेबनि कभिड-19 भेक्सिन होनाया जागायजेनगोन गिबियाव देहा सावस्रिनि थाखाय खामानि मावग्रा जेरै डक्टर नार्स आरो सिगाङाव थानानै खामानि मावग्रा जेरै पुलिस बिथांमोननो सिगांग्रो कभिड-19 नि भेक्सिनखौ होग्रोनाय जागोन दिनै आसामाव गासै मोन 65 सेन्टाराव भेक्सिनखौ होनाय जागोन आरो भारतनाङै गासै 3600 सेन्टाराव भेक्सिनखौ होनाय जागोन आसामाव दिनै फुंनि 10:30 कभिड-19 भेक्सिन होनायनि प्रग्रामखौ आसामनि सोरखारा मोननै सेन्टाराव बेखेवगोन चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेजनिफ्राय कभिड-19 भेक्सिननि प्रग्रामखौ बेखेवगोन आरो मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनिफ्राय बेखेवगोन मख'नो गोनांदि गोरबोआव थानाय आइजो आहार दौबाय थानाय बिमा आरो गोरलै गथ'साफोरनो कभिड-19 भेक्सिनखौ होनाय जानाय नङा होननानै रोखा फोरमायदों मिरु सावस्रि बिफाना इन्ड'नेसियायाव फिन गिख्रंथाव जाथाय इन्ड'नेसियायाव बांग्रिं मावनानै सा 67 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो सा 600नि बारा सुबुंफोरा जोखोम जादों बे गिख्रंथाव जाथाया मैया 15 जानुवारियाव इन्ड'नेसियानि सुलावेसी आइलेन्डआव जादों गिख्रंथाव बांग्रिंआ जाकार्ता टाइमनि फुंनि 1:28 जादों बे बांग्रिंआ 6.2 मेगनिटिउडनिमोन आरो एपि सेन्टारा मेजिनी नोगोरनि सा सानजा 6 किल'मिटार गोजानावमोन गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गं 300नि बारा बिल्डिंफोरा बायदों गं 300 न'फोरनि मादाव माखासे मानसि थाग्रा न' माखासे हस्पिटाल सोरखारि अफिस आरो हटेलफोर बायदों जाथाय जानाय जायगायाव दासिमबो रेस्किउ अपारेशन खालामनाया जागासिनो दङ मानोना गोबां सुबुंफोरानो दासिमबो बिल्डिं बायनायनि सिङाव दङ मोनसे मिथिहोनाय इन्ड'नेसियायाव थांनाय साननैसो सिगांबो सा 62 सुबुं थानाय गंसे प्लेनआ क्रेश जानानै लैथोआव गोग्लैदोंमोन बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मैया बिटिआरनि दाब दाब जायगायाव दावबायफैदोंमोन बेनि मादाव चिरां जिल्ला बिजनीनि सुबाइजार ओनसोलावबो दावबायफैदोंमोन बेनिफ्रायनो प्रमद बर' बिथाङा बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि थाखाय माखासे खोथा बुंथिदों बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फैगौ 20 अक्ट'आव मावफुंजानो हागौ बारग' एनडिएफबिफोरनि मोननो गोनां रिहेबिलिटेसन एबा जिउ खुंनायनि राहा बेनि उनावनो जागायजेनगोन जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि केसखौ बोखारनानै होनाय जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय आरो बिथांमोननो डिफेन्सआव साख्रि होनाय खामानिफोरा बारग' एनडिएफबिफोरनि सोमोन्दै बुंखांनायनि उनाव बिथाङा माखासे खोथा बुंथिबावदों बिथाङा बुंथिदों दि बिटिआर ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय गं 11,000 फरायसालि न' सा 6,000 अंगनवाडी आरो 3,000 देहा फाहामसालि गायसंनायनि गोनांथि दङ गामि गामि जेराव सोरखारनिफ्राय इलेक्ट्रिक सौहैनो हायाखै बैफोर ओनसोलाव सलार पस्ट गायनानै सलार इलेक्ट्रिक आरो लेन्टन राननायनि थांखि लादों होननानैबो बिथाङा बुंथिदों जाहाथे फरायसाफोरा फरायनो खाबु मोनो बेफोरनि अनगायैबो 2 दाननि गेजेरावनो गामि गामि 500 किल'मिटारसो लामा लुफुंनो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनखाबाय होननानैबो बुंथिदों बिथां प्रमद बर'आ सासे बारग' रौनियाया सासे सुबुंनि गोथै देहाखौ गावनि फाफ्लियाव बाननानै 2 किल'मिटारसिम थाबायनानै पुलिस थानायाव थांनानै गावखौ पुलिसनि आखायाव गथायनानै हैदों बे जाथाया छत्तीसगढ़ बलरामपुर जिल्लायाव जादों फेनानै थानाय बारग' रौनियानि गारिया सासे सुबुंजों सौदावदोंमोन जेराव सुबुङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन जाथाय जानायाव 108आ जिउ गोमानाय सुबुंखौ लांनो थाखाय जाथायसालिसिम फैदोंमोन नाथाय बारग' रौनियाया गोथै देहाखौ 108आव हरालासे गावनो गावनि फाफ्लियाव बाननानै 2 किल'मिटारसिम पुलिस थानासिम थाबायनानै थांनानै गावखौ पुलिसनि आखायाव गथायनानै हैदों कभिड-19 नि भेक्सिन होखांनायनि उनाव सा 23 सुबुंनि जिउ खहा जादों बे जाथाया नरवे हादराव जादों जिउ गोमानाय सुबुंफोरा नार्सिं हमाव दोनजानाय 80 बोसोर बैसोनि बांसिनमोन बिथांमोनखौ 27 दिसेम्बराव फाइजार बाय'एनटेक कभिड-19 भेक्सिननि गिबि खोलोबनि द'जखौ होदोंमोन नरवेनि मेडिसिन एजेन्सिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला फाइजार बाय'एनटेक कभिड-19 भेक्सिन लानायनि उनावनो सा 23 सुबुंनि जिउआ खहा जादों आरो बेनि मादाव सा 13खौ भेक्सिननि साइड एफेक्टजों जिउ गोमानो हागौ होननानैबो बुंथिदों फाइजार आरो बाय'एनटेकआ दा नरवेनि सोरखारजों लोगो नांनानै जिउ गोमानाय सा 23नि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ नरवेनि देहा सावस्रि बिफाना बुंथिनाय बायदिब्ला 80 बोसोर बैसोनि बांसिन आरो गोबां बेराम थानाय सुबुंफोरनि थाखाय फाइजार बाय'एनटेक कभिड-19 भेक्सिनआ गिख्रंथाव जानो हागौ होननानै बुंथिदों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो
बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मैया 15 जानुवारियाव चिरां जिल्लानि सिडली चिरां ब्लकनि सिङाव थानाय 2 नं खासिकत्रा गामियाव थांनानै रबिन्द्र बसुमतारी आरो नसिब बसुमतारीनि फिसाजो रैसुमै बसुमतारीनि हालोदखौ नायहैदों। मख'नो गोनांदि रैसुमै बसुमतारी बिथाङा सासे फुटबल गेलेगिरिमोन। बिथाङा दाब दाब जायगायाव फुटबल गेलेनानै गोबां सार्टिफिकेट मोननो हादोंमोन। नाथाय माखासे दान सिगांनिफ्रायनो बिथाङा गाज्रि हालोदाव दंमोन। प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि रैसुमै बसुमतारीनि आथिङा खावसे पेरालाइसिस जानायजों लोगोसे माखासे बेराम नुजाथिदों, जायनि थाखाय मोजां फाहामथायनि गोनांथि दङ आरो मोजां फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनि GNRC हस्पिटालसिम लांनो बिथोन होबाय। बिथांनि बेदि मदद होनायखौ गोजोननाय मोनदों रैसुमै बसुमतारी बिथाङा लोगोसे साबायखरबो बावहरदों। बिश्वनाथनि काजिरङा नेशनेल पार्क ओनसोलनि खाथियाव थानाय गामियाव मासे मैसो हाबनानै गामिनि 2 सुबुंखौ बुथारदोंमोन। गामिनि रायजो राजाफोरा बे जाथायनि सोमोन्दै बिश्वनाथनि हाग्रा अफिसाव खौरां दैथायहरदोंमोन, नाथाय हाग्रा बिफाना बेनि सायाव जेबो राहा खालामनानै होआखैमोन, जायनि थाखाय गामिनि मानसिफोरा रागा जोंखांनानै बिश्वनाथआव थानाय हाग्रा बिफाननि अफिस आरो गारिखौ सावनानै होदोंमोन। बेबायदि दुंहाव थासारि जाखांनायनि उनाव हाग्रा बिफाना दा मैसोखौ अफिसियेलि गावथारबाय। मख'नो गोनांदि मैसोजों बुथारजानाय 2 सुबुंफोरनि मुङा सुकुर आली आरो जयन्त दास। बिथांमोननि अनगायैबो 3 सुबुंफोरखौबो मैसोआ जोखोम खालामदोंमोन। मोनसे गिख्रंथाव एक्सिडेन्टजों 3 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 7 जोखोम जादों। बे जाथाया मैया कर्नाटकनि धारवाड़ जिल्लायाव जादों। बे गिख्रंथाव एक्सिडेन्टआ गंसे मिनि बास आरो गंसे ट्राकनि गेजेराव जादों। हुब्बाली धारवाड़ बाइपास र'डआव उल्थायै खारबोनाय ट्राकजों गंसे मिनि बासआ सौदावलायदों आरो बे गिख्रंथाव जाथाया जानो मोन्दों। मख'नो गोनांदि जिउ गोमानाय 13 सुबुंफोरनि मादाव बांसिनानो आइजो आरो खौरांनि बायदिब्ला जोखोम जानायफ्राबो गाज्रि हालोदाव दङ। जोखोम जानाय सुबुंफोरखौ KIMS देहा फाहामसालिसिम लांनाय जाबाय। बे दुखुनांथाव जाथायखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।